बुहुमनि बर'फोर खौसे जा थार बिजिरनाय मोनाब्ला जों जिराया नो एकर्ड इमप्लिमेन्टेशन नो रेस्ट बायदि स्लगानजों फिन गोमखांदों बड'लेण्ड रायजोआ रायजोनि सिङाव थानाय मोन 30 जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै रेली फर इमप्लिमेन्टेशन अफ बड' एकर्ड 2020 खौ बिथा खालामना आथिंजों हानजा सुरनाय हाबाफारि लानाय बायदियै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावबो बे हानजा सुरनाय हाबाफारिया दिनै जानानै थाङो। हानजा सुरनाय हाबाफारिनि गेजेरजों एबसु लं लिभ नो जास्टिस नो रेस्ट जै बर' हारिनि जै वी वान्ट एकर्ड इमप्लिमेन्टेशन बुहुमनि बर'फोर खौसे जा बायदि स्लगान होना उदालगुरि सहर नाङै गोमखांहोनायखौ नुनो मोन्दों। दिनै फिन खेबसेबाव आरो उदालगुरि सहर नाङै दिनै एबसु लं लिभ आरो बायदि स्लगानजों दिनै फिन गोमखांहोनायखौ दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोङो बे समाव नैबे उदालगुरि सहराव जि रेली जि नैबे 2020 मायथाइयाव जि जालांनाय जि रेली बेखौ लानायखौ जों दिनै बिनि एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय दिनै मावफुंनायखौ जों बे समाव जों नुनो मोननाय जादों। थारैनो जों बुंनांगोन दिनै बेयाव गोबां जिथु माहारियारि आफादफोरनि जि दैदेनगिरि बिथांमोना दिनैनि जि नैबे हानजा सुरनाय बे रेली जि हानजा सुरनाय हाबाफारि बेयाव बाहागो लानायखौ जोङो बे समाव जों नुनो मोननाय जादों। बेयाव जों बुंनांगोन जि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बानजायनायाव दिनै जि हानजा सुरनाय नैबे उदालगुरि सहरनि बिखायाव थानाय नैबे दुर्गा मण्डपनिफ्राय लानानै जि नैबे गलमा सौसिमहालागै जि हानजा सुरनाय हाबाफारि बेयाव लानायखौ जोङो बे समाव जों नुनो मोननाय जादों। आरो आं बे समाव आं मिथिनो नाजानाय जिहेतु बेयाव आंजों लोगोसे दङ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सासे नेहाथारि आं बिथांनिफ्राय मिथिगोन जि नैबे हानजा सुरनाय जि हाबाफारि नोंथांमोना दिनै लादों बिनि गेजेरजों मा मेसेज होनो सानो? नायदो दुलाराय बर' माहारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबिआ 32 बोसोर संग्राम खालामखांनायनि उनाव जे भारत सरकार आसाम सरकार आरो एबसु आरो एनडिएफबिनि मोनब्रै गुट आरो इउबिपिअ जों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव ट्राइपेट्रेट मोनसे एकर्ड खालामनाय जादोंमोन। दा बै एकर्डनिनो गाहायथार जि दफा दङ बे दफायानो जाहैबाय 280 आर्टिकल आरो बे 280 आर्टिकलखौ 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों लाना फैनांगौ। दा बेखौ भारत सरकारा दिनैसिमबो खालामाखै आरो बे खालामैनि थाखायनो दिनै बे बिटिआर शक्तिनि जि एकर्ड बे एकर्डखौ थाबैनो मावफुंनांगौनि दाबिजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव आरो गुबुन गुबुन आफादफ्रा सहाय होनायनि गेजेरजों आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि माने सदर जायगायाव दिनै रेली खालामनाय जादों। आरो बेखौनो बिनि गेजेरजों जों बेखौनो मेसेज हरनो नागिरदों जे फैबाय थानाय समाव भारत सरकारा जोंनि बे 280 आर्टिकल 125 एमेन्डमेन्टखौ थाबैनो माने एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामथारनांगौ बेखौनो जोङो रोखायै दिनै फोरमायहरनो नाजादों। आरो बेनि गेजेरजों भारत सरकारा बे थांनाय 2020 मायथाइयाव जे एकर्ड जादोंमोन बेयाव बै दफायाव होनाय दङमोन जिखिनि सेन्ट्रेल पेकेज दङ 1500 माने क्रर फैसा हरनो गोनां। दा बेखौ दिनैसिम 5 बोसोर जाखांनायनि उनावबो मोनफैयाखै। दा बेफोरखौबो रिलिज होनांगौ। आरो गाहायथार मोनसे बाथ्राया जाहैबाय एकर्ड खालामखांनायनि उनाव सोमावसारारि जे हानजा एनडिएफबिनि जि मावथिफोरनि केस बे केसफोरा दासिमबो जोबस्राङाखै। दा बेखाय बेफोरखौ गासैखौ भारत सरकारा आसाम सरकारा फोजोबथारनांगौ। बे फोजोबथारनायनि दाबिजों दिनै बे रेलीखौ खालामनाय जादों। आरो बिनि गेजेराव दफायाव लिरनाय दङमोन जे बर' मिडियाम स्कुलजों लोगोसे गुबुन गुबुन मिडियामनि फरायसालिफ्रा दासिमबो भेन्सार हिसाबै जानानै दं। दा बेयाव आसाम सरकारनिफ्राय बे प्रभिन्सियेलाइज खालामनाय मोनसे प्रक्रिया सोलिनांगौमोन नाथाय बेफोर जाफुङाखै। दा बेफोरखायनो बेफोरखौबो गासै स्कुल आरो कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामथारनांगौ। दा बेखाय बेखौ लानानै जों दिनै बे हानजा सुरनायखौ लादों। बेजोंबो जुदि नोंथांमोननि जिथु डिमान्डफोर दङ दाबिफोर दङ बे दिनै सुस्रांजायाबा नोंथांमोना आरो बिनि सायाव मा राहा लागोन?
दा बेखौ जोङो गोलाव सम नेबाय 5 बोसोर जालांबाय नाथाय दिनै आरोबाव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जि डिमान्ड बेखौ सेथि खेबनि थाखाय रेलिनि गेजेरजों आसाम सरकार आरो भारत सरकारनि खुंगिरिफोरनो जोङो बेखौनो मेसेज होदों दिनै बियो जागायजेननाय दा फैबाय थानाय समाव आरोबाव बेखौ दुलाराय बर' फरायसाफोरा गोख्रों आखाइजों आरो सोमावसारनाय हाबाफारिखौ डेम'क्रेटिक भाबै लानाय जागोन बेखौ आं फोरमायहरो आरो मोनद' हारिनि जिथु दिनै बिथांमोना जि एसटि डिमान्ड खालामबाय थादों बिनि सायाव आसुनि जानानै मा नाथाय दिनैनि हाबाफारिया गाहायै 2020 मायथाइयाव 27 जानुवारियाव जानाय बेखौ लानानै खालामनाय जादों दा मोनद' हारिखौ एसटि होनाय माने जि सरकारा नाजादों दा बेयावथ' दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोनिफ्राय रोखा मोनसे फोरमायखानाय दङ दिनैनि हाबाफारिया बिनि नङाब्लाबो बेखौ बुंनो हायो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मानो होनब्ला एसटिफोरनो थाखाय 10% जि कटा दङ दा बेखौनो दोननानै जुदि बिथांमोनखौ आरो सोजाबदेरोब्ला जोंहा गोबांथार बुंनांगौ दङ आरो बेखौ बिनि हेंथायै खालामगोन नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ लुबैजादों बा गुबुन गुबुन हान्जाफ्राबो लुबैजादों बा आसामाव थानाय ट्राइबेलफ्रा बेखौ लुबैजादों जे 10%नि अनगायै आरोबाव बिथांमोनखौ सोयोब्ला गुबुन मोनसे कटा होदेरनानै बेखौ होनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया हाय नंगौ जिथु बिथांमोना दिनैनि जिथु हाबाफारि नैबे जिथु रेलि लानाय बे रेलि लानायनि बागै बिथाङा जोंनि सिगाङाव खोब गुवारै बुंफोरनानै होदों जिथु दिनै बिथांमोना जिथु 2020 मायथाइयावनो जालांनाय जि बिटिआर गोजोन गोरोबथानि माखासे दफा मावफुंनाय दा बेखौ सरकारा थाबैनो मावफुंनांगौनि दाबियाव दिनै बिथांमोना जिथु बेयाव नैबे रेलि हान्जा सुनाय हाबाफारि बेखौ लादों होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो बेजों लोगोसे जिथु आसाम सरकार जे मोनद' हारिनो जिथु एसटि होनो थांनाय बे थांनायनि सायावबो बिथांमोना दिनै गोख्रों रावजों बाथ्रा बुंनायखौ जों बे समाव जों नुनो मोननाय जादों आरो आं सासे दंबावो आं जि मिरु बर' थुनलाइ आफादनि जि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारिया आंजों लोगोसे दंबावो आं बिथांनिफ्रायबो आं मिथिनो नाजानाय जिथु दिनै जि बर'नि जिथु अख्राङाव मोनसे गोसोम जोमैया साग्लोबनो हमगासिनो दङ जिथु गुबुन मोनद' हारिनो जिथु एसटि होनायनि बाथ्राया बे समाव सोलिगासिनो दङ बेयाव मिरु बर' थुनलाइ आफादनि जानानै मा मिरु बर' थुनलाइ आफादा स्पष्ट खोथा जे मोनद' हारिफोरनो जुदि आरो गोदान एसटि होयोबा थाखानाय एसटिफोरनि मा खहा जागोन बा जाया बेखौ जों मिथिखाजोब्बाय आरो बेखौ लानानै जोङो थांनाय 26 अक्ट'बराव जोंहा मोनसे मेल जादोंमोन बेयावनो जोङो स्पष्ट भाबै जोङो बेवहाय सावरायदों जे बे मोनद' हारिफोरनो एसटि होनांगौ ना होनाङा बेवहाय जोङो मोनसे खोथाखौ स्पष्ट सावरायबाय जे बिथांमोननो आसाम सरकारा होनो हागोन भारत सरकारा होनो हागोन जुदि जोंनि आथिखालाव थाखानाय मोनथायाव जेबो खहा जायाबा जोंनि थाखानाय मोनथायाव जोंनि सुबिदाफ्रा खानाय दोंसेजों समानबो खहा जानो मोननाय नङा अब्ला आसाम सरकारा बिथांमोननो एसटि होयो मा खालामो बिथांमोननि खोथा आरो बिथांमोनखौबो जों खावलायदों बिथांमोननि फायदा जोंजों जानो नाङा बिथांमोननि फायदा जायफोरनाखि एसटि नागिरदों बिथांमोननि फायदा सरकारजोंसो जानांगौ मानोना बिथांमोना जोंनि जिनिखि सुबिदा एसेल' जोङो दिनै लादों बेखौ जुदि बिथांमोना सेनो नागिरब्ला जोंनि गेजेराव एसे नांलाय खमलाय जाखागोन बेखायनो जोङो बिथांमोनखौ स्पष्ट भाबै बुंदों जे बिथांमोना मा नागिरदों आसाम सरकारनो बिनानै ला भारत सरकारनो बिनानै ला नाथाय बिथांमोना जोंनि थाखानायखौ जुदि बियोबा जोंनि गेजेराव गाज्रि मोनलायनाय फैगोन मोनसा फैगोन जों नाथाय दिनैनि सानाव जों नुबाय थानो मोनदों जिथु सरकारजों नाङाबालानो दिनै मोनद' हारिया दिनै बर'खौ स्पेसियेलि टारगेट खालामनानै बाथ्रा बुंगासिनो आंथ' बहाय बुंगोन थोंजोङै बहाय आसाम सरकारनि आखाइ दङ आसाम सरकारनि मानिजाथाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खामानिया बेलेग जायो मावनाया बेलेग जायो आरो बिथाङा आथिखालाव बर'खौदि एसे गाज्रि मोनो बे माखासे खामानिखौ जों नुनो मोनदों बेखायनो बहाय आसामनि गिबि मन्थ्रि बा आसाम सरकारनि बहाय आखाइ दङ बे बाथ्राया रोखा काउन्सिल सरकारनिसो मा बुंगोन काउन्सिल सरकारनिसो काउन्सिलखौ जोङो खावलायगोन बिथांमोना थाबैनो दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायनांगौ जिहेतु बहाय एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा थाहैबाय एसटिनि बाथ्रा थाहैबाय आरो बे मोनसे बाथ्राया इस्युआ बिराद सेन्सिटिभ बाथ्रा जोंनि उन जोलैनि बाथ्रा हाबनानै दङ बेखायनो आथिखालनि काउन्सिल सरकारनि दैदेनगिरि बिथांमोना एबसुजों सावरायनांगौ बर'नि माहारि आफादजों सावरायनांगौ आरो लोगोसे जायफोरनाखि दा एसटि जानानै दं बिथांमोनजों सावरायनांगौ হয় नंगौ जिथु दिनै नैबे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जि सुबुं हानजा सुरनाय नैबे जिथु उदालगुरि सहराव बेजों लोगोसे बेयाव दिनै बर' जि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों बा मावथि लोगो बिथांमोनजों लोगोसे गोबां जिथु बे माहारियारि आफादनि जिथु जि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोराबो दिनैनि जिथु नैबे हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लानायखौ जोङो नुनो मोननाय
जादों जितु जों बुंनांगोन दिनैनि सानाव दिनै बिथांमोना आखायाव फ्ले कार्ड लानानै दिनैनि दिनाव जितु बायदि स्ल'गान बिटिआर सक्ति जि जिन्दाबाद आरो लेन्ड राइट्स वी वान्ट लेन्ड राइट्स आरो बेजों लोगोसे रिलिफ फर इमप्लिमेन्टेसन अफ बड' एकर्ड 2020 मायथाइनि जितु जि जालांनाय जि बड' गोजोन गोरोबथा बिनि माखासे जि दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनांगौनि दाबियाव दिनै उदालगुरि सहर नाङै दिनैनि सानाव बिथांमोना बायदि स्ल'गान होनानै गोमखांहोनायखौ जोङो नुनो मोननाय जादों आरो बेजों लोगोसे बुंबावगोन जितु बर' हारिनि जितु दिनैनि सानाव जि हाबाफारियाव बाहागो लानाय जि माखासे दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोराबो दिनैनि सानाव जि बिथांमोनाबो जि बुंथिदों दि जि थांनाय 2020 मायथाइयाव जितु जि जानानै थांनाय जि बिटिआर गोजोन गोरोबथानि माखासे दफाफोर बे दफाफोरखौ थाबैनो जुदि सरकारा मावफुंनानै होआब्ला आरो बिनि सायाव गोख्रोंसिन सोमावसारगोन होननानै नैबे समाव आङो उदालगुरि सहरनिफ्राय बड'सानि जानानै सोरांसार बाग्लारि